टीमा सिआइटिआव सफैदों मा उद्देश्य लानानै निश्चय जोङो दिनै जोंनि मोनब्रै ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियन जेरै अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियन अल राभा स्टुडेन्ट्स इउनियन गार' स्टुडेन्ट्स इउनियन बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियन जों मिलायनानै दिनैहाय जाहाथे सिआइटिआवहाय जों दिनै सफैदों जोंनि मेन सिआइटिआव सफैनायनि जाहोना जाहैबाय जिहेतु जोंहा दिनै जयेन्टलि मोनसे मेम'रेन्डाम जों बानायदों जायखौ जोङो जोंनि सिआइटिनि समस्याफोरखौ लानानै जोंहा दिनै दिल्लीयावहाय जोंनि मिनिस्ट्रि अफ एजुकेशन गभर्नमेन्ट अफ इन्डिया मानगोनां धर्मेन्द्र प्रधान बिथांनो जोङो दिनै दैथायहरनाय जादों दा बेनि थ्रुयै जोंहा दिनै सिआइटिनि जि समस्या बे समस्याया गोबां समनिफ्रायनो जोंनि थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो जितु बिटिसि सिआइटिखौ जि डेभेलपमेन्ट जे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट जानांगौमोन जि दिनै एकाडेमिक सेक्सनाव डेभेलपमेन्ट जानांगौमोन आरो माखासे डिपार्टमेन्ट्स लाबोबावनांगौमोन आरो बेनि गेजेरजों दे जोंहा सिआइटिआ मोनसे डिम इउनिभारसिटि जाबायमोन जितु आपग्रेड जानांगौमोन बे जिनिसा दिनै जानो थाङाखै दा सिआइटिआव गोबां जेंना आरो जेंसिखौ दिनैहाय जों रिपर्टखौ मोनबाय थादों जाय जोंहा दिनै बर्ड अफ गभर्नर्स जोंहा सिआइटिनि जोंनि चेयारमेन बिथाङाबो दिनै नागपुराव थायो बिथाङा दिनै बोराय बैसो जाबाय गोबाव समजों खेबसे फैयो आरो बेजों लोगोसे जोंहा डिरेक्टर अफ सिआइटि बिथाङा दा एडिशनेल चार्ज हिसाबै दङ दा बिथाङा एनआइटि गुवाहाटीनिबो सासे डिरेक्टर बेयावहाय एडिशनेल सिआइटिनि एडिशनेल चार्ज हिसाबै दायथ' लादों खुनु बेयाव पार्मानेन्ट डिरेक्टरबो गैया आरो पार्मानेन्ट रेजिस्टारबो गैया इनचार्ज रेजिस्टार हिसाबै दङ दा गोबाव सम बिदिनो सिआइटिआ दिनै जालांबाय थादों आरो बेनि गेजेरावहाय दा सिआइटिनि गेजेराव माखासे जि मावनांगौ डेभेलपमेन्टनि जि प्रसेस जानांगौमोन बे जानो थाङाखै दा बेवहाय जोंहा गोबां माखासे जेंना आरो जेंसिबो फैदों माखासे ग्रुपिजमबो फैदों जिहेतु जोंनि थागिबि जोंनि बेयाव साख्रि मावग्रा बिथांमोनखौ नासयनाय बे बाहेरानिफ्राय फैनाय बेफोरबादि गोबां जेंनायाबो जानो थांदों आरो बेवहाय जोंनि गेजेरावनो जोंनि मानसिखौ जे होखारनाय जोंनि मानसिखौ माबानाय बे जानानै फैबाय थादों जिहेतु जोंहा जोंनि जे बिटिसिआ मोनसे बिटिसि एकर्डनि मोनसे फिथाइ आरो बे सिआइटिखौ जों गोबाव सोमावसारनायनि गेजेरजों जोंनि जोहोलावजोफ्रा बेसेन गोसा थैखौ बावसोमनानै बे सिआइटिखौ मोननाय जादों आरो बे सिआइटिआ जे 2003नि बिटिसि गोरोबथा मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टनि गेजेरजों बियो मोनसे दिनै मोगथां महर मोननो हादों दा बेयावहाय मा जाहैबाय जोंनि सिआइटिनि जि मोनसे इन्स्टिटिउटआव जाय बिथांमोना दिनै चेयारमेन हक डिरेक्टर हक रेजिस्ट्रार हक इनचार्ज बिथांमोना दङ बिथांमोना जे बिटिसिनि टार्म्स एन्ड कन्डिसन बादे जितु बिटिसि 6 शिड्युलनि जे बिटिसि एकर्डनि स्पिरिट बादे नैबे सिआइटिआ दिनै सामलाय जानांगौमोन नाथाय बे जिनिसा दिनै सामलाय जानाय जायाखै आरो बिटिसिनि जि क्लजेसफोरनि जे एकर्डनि क्लजेसफोरनि बादे जे सिस्टेमाव बिटिसिआ दिनै सिआइटिआ दिनै माने एडमिनिस्ट्रेसना सामलाय जानांगौमोन बे जिनिसा दिनै मा जाहैबाय दिलुट जानो थांगासिनो आरो बे जिनिसखौनो जोंनि आसामनि माखासे जोंनि बिरोधि बिथांमोन आरो बाहेरानिफ्राय फैनाय माखासे प्रफेसार्स हक एडमिनिस्ट्रेटर हक बिथांमोना लोगो नांनानै बे जिनिसखौ दिनै फोजोबस्रांनायनि षड्यन्त्र पलिसिखौ लादों मानो होनोब्ला दिनै बिटिसिनि जि कन्ट्रलाव बिसोर थानो नागिराखै खिन्थु बे जिनिसा ओरैबायदि रोखा दे बिटिसि गोरोबथा समावहाय बे सिआइटिखौ एनआइटि नङाब्ला दिनै आइआइटिनि मोनसे माबायावसो लाबोनायनि चान्सेस लादोंमोन खिन्थु जोंनि बै समनि सिगनेटारिस बिथांमोन बुद्धिजिबि बिथांमोना मा खालामबाय दे सिआइटिखौ लाबोआब्ला बेलेग लाबोयोबा एनआइटि हक आइआइटि हक बे जिनिसा जोंनि बर'फोरनि कन्ट्रलाव थानाय नङा एबा जोंनि बिटिसिनि कन्ट्रलाव थानाय नङा दा बिनि थाखायनो बिथांमोना बैखौ लायालासिनो बेखौ लाबोदों सिआइटिखौ नाथाय दिनै बे जायखौ जों साननानै सिआइटिखौ लाबोदोंमोन बिनि उल्थायैसो माने बै जि सानदोंमोन एनआइटिखौ लाबा जोङो बे दिल्लीनिफ्राय कन्ट्रल खालामजागोन बाहेरानिफ्राय कन्ट्रल खालामजागोन जोंनि लकेल गभर्नमेन्टआ दिनै हल्ड थानाय नङा नैबे जिनिसासो प्रेक्टिकेल रियेलिटियाव फैगासिनो दं दा बिनि थाखायनो मा जाहैबाय बे जिनिसखौ जों होबथानो थाखायनो जोंहा दिनै जों मोनसे मेम'रेन्डाम जोंना गभर्नमेन्ट अफ इन्डियानि एजुकेशन मिनिस्टार धर्मेन्द्र प्रधान मानगोनां बिथांनो जों मोनसे मेम'रेन्डाम होदों बेयावहाय जों इमिडियेटलि बिथांखौ जों खावलायदों दे जोंना चेयारमेना इमिडियेटलि सोलायनांगौ आरो डिरेक्टरखौ गोदान गायसंनांगौ आरो रेजिस्टारखौ गोदान लाबोनांगौ मानो होनोब्ला थांनाय जोंना नैबे सिआइटिखौहाय जोंनि मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट बिटिसि 2003नि एकर्ड बादे जिहेतु जोंहा बिटिसिनि चिफ नङा होमबा बिथाङा दिनै सिआइटि ससाइटि बिनिनो प्रेसिडेन्ट जायो आरो एजुकेशन इएम हिसाबै मेम्बार जायो
दा बेयावहाय हायेस्ट मेकिं डिसिसन बडि दा बेयावहाय दिनै मानगोनां BTCनि दानि चिफ हाग्रामा महिलारि सारा प्रेसिडेन्ट हिसाबै दा बेयाव गसंबाय दा बिथाङा जेब्ला चार्ज लादों जों रिपर्ट मोनदों दे मोनसे मेम'रेन्डाम चेयारमेननो दैथायहरदोंमोन MLनि थ्रुयै नाथाय बिथांमोना मोनसे रिप्लाइ होदों नेगेटिभै जिहेतु दा गावनि देहानि समस्या बोराय बैसोनि समस्या आरो बेजों लोगोसे गाव एक्सटेन्डबो जादों गतिके गावनो मास मोनथाम टाइम नांगोन अब्लासो गाव CITआव गाव डिसिसन लानो हागोन दा बेयावहाय जों सिन्था खालामदों बे गाव चेयारमेना गावनि पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय गाव 3 मान्थस गाहाम लायोब्ला बे जोंनि लुकआउट नङा बे गावनि पार्सनेल मेटार खिन्थु CITआ दिनै फांसन जानांगोन CITआव दिनै गोबां जोंनि लकेलनि गथ'फोरल' नङा बाहेरानि दस्रा स्टेटनि गथ'फ्राबो फरायफैयो मोनसे ट्रास्ट मोनसे फोथायनाय दं आरो बेयावनो गोबाङानो दिनै हायेस्ट माने एजुकेसन लानानै सोरबा इन्जिनियार जाबाय सोरबा प्रफेसर जाबाय सोरबाया दिनैहाय माखासे गिदिर गिदिर अफिसार्सफोर जाहैबाय दा बे बेलायावहाय दिनै जोंनि CITनिनो हायेस्ट डिसिसन मेकिं बडि CIT ससाइटिनि प्रेसिडेन्टनि दिनै बिथांनि जि अर्डार बेखौबो बिथांमोना दिनै रेसपन्स होआखै अब्ला दिनै CITआ दिनै मोनसे बिराद गाज्रि मोनसे माबायाव थांगासिनो दं गतिके बेफोरबायदि समस्याखौ दिनै समाधान खालामनो थाखायनो जों दिनै मेम'रेन्डामखौ जोंना एजुकेसन डिपार्टमेन्ट गभर्नमेन्ट अफ इन्डियानो जों दिनै दैथायहरनाय जादों डिरेक्टरनि थ्रुयै ओमफ्राय जोङो दिनै BTC गभर्नमेन्टखौ मानगोनां BTCनि चिफ आरो मानगोनां एजुकेसन मिनिस्टार BTCनि आरो आसामनि एजुकेसन मिनिस्टार बिथांमोनखौ जों खावलायदों जिहेतु बिथांमोना CITखौ गोख्रों भाबै नोजोर होयो आरो 2003नि स्पिरिट बादे जे BTC CITखौ लाबोदोंमोन बे स्पिरिट बादे बिथांमोना दिनै बेखौ बिनि क्लजेस बादे आयेन भाबै सामलायनानै जाहाथे जोंनि CITनि गथ'फ्रा दिनै मोनसे एजुकेसनखौ लानो हायो सोलोंथाइखौ लानो हायो आरो बेजों लोगोसे जिहेतु जोंनि CITनि इनफ्रास्ट्राक्चारफ्राबो दिनै डेभेलपमेन्ट जायो आरो बेजों लोगोसे गोदान डिपार्टमेन्ट्सफोर बेफोरबो बारायनो हायो आरो जिहेतु डिम इउनिभारसिटि जाखाबाय बे डिम इउनिभारसिटिखौ टटेलि इमप्लिमेन्टेसन खालामनो हायो बेनि थाखायनो जों बिथांमोनखौ खावलायदों आरो बिथांमोनखौ जों आसा खालामबावदों जिहेतु जोंहा दिनै BTC CITआवहाय गोबां माखासे अफिसार्सफोर दं बाहेरानिफ्राय फैनाय बिथांमोना दिनै गावसोरनि पार्सनेल बेनिफिटनि थाखाय गोबां खामानि मावदों आरो बेयाव ग्रुपिजमबो जानो थांदों आरो जोंनि बिरोधि बिथांमोनाबो दिनै बेयाव बाहागो लादों दिनै आसामनिफ्राय आरो बाहेरानिफ्राय लोगो नांनानै जोंनि मानसि जोंनि जि अफिसार्सफोर दं प्रफेसर स्टाफफोर दं बिसोरखौ बिथांमोना गोबां नेग्लिजेन्स खालामदों गोबां नासयदों आरो बिथांमोनखौबो दिनै होखारदों आरो दिनै बुंनो थाङोबा जोंनि दाख्लै डिरेक्टरनि जाय पार्सनेल सेक्रेटारि बिथांखौ जे जोंहा BTC गभर्नमेन्टजों रिपर्ट हरनाय दिनै चेयारमेननो रिपर्ट हरनायखौ माखासे अफिसार्स बिथांमोना दिनै बोखारदों चेयारनिफ्राय दिनै बेफोरबायदि बिराद दुखुनांथाव आरो लाजिथाव आरो बेफोर सिरियास इस्यु दा गोबां जेंना जेंसिया दिनै बेयाव जानानै फैदों आरो बेफोरबायदि मोन्थायखौ सोर होखो माबोरै मोनखो दाना लास्ट 5 इयार्सनिफ्राय दिनै बेफोरबायदि जेंना जेंसिया जादों जों बेखायनो जे लास्ट 5 इयार्सआव जोंहा दिनै मानगोनां BTRनि CM प्रमद बर' मानगोनां बिथाङा दिनै जि सामलायदोंमोन बिथाङा जिसिम सामलायलांदों बोरै सामलायलांदों बे दा गोदान जिहेतु माने सिस्टेम फैबाय गोदान गभर्नमेन्ट फैबाय गोदान दिनै ससाइटिनि प्रेसिडेन्ट जाबाय दा बिथांमोनखौ जोङो खावलायगोन दे बिथांमोना साबसिनै हामसिन BTCखौ दैदेनलाङो मानो होनबा बियो जोंनि BTCनि गोबाव सम सोमावसारनायनि मोनसे प्रडाक्ट बे मोनसे जोंनि इन्सटिटिउट बेयावहाय जोंहा दिनै गोबां जोंनि गथ'फ्रा गोबां सिमां दं इन्जिनियार जानायनि प्रफेसर जानायनि गोबां अफिसार जानायनि बेनि थाखायनो दिनै CITखौ जोङो मानगोनां BTCनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों गोख्रोङैनो खावलायो दे इमिडियेट मोनसे मिटिं लिंनांगौ आरो गोदान चेयारमेन आरो डिरेक्टर आरो रेजिस्टार गायसननायनि पलिसिखौ लानांगौ आरो CITआवहाय सोरबाफोर दिनै काराप्टेड माखासे इलिगेल ग्रुपिजम बानायनानै बेफोरबादि जोंनि एन्टि ट्राइबेल जि माखासे सेन्टिमेन्ट डेभेलपमेन्ट खालामनाय बिथांमोनखौ गोख्रों साजा होनांगौ आरो 15 दिननि गेजेराव दिनै BTC गभर्नमेन्ट आरो गभर्नमेन्ट अफ इन्डिया दिनै बे CITनि सायाव गोख्रों भाबै नोजोर बोनानै जोंनि डिमान्ड बादे जों जयेन्टलि जि डिमान्ड होदों जों मोनब्रै फरायसा आफादजों दा बे जिनिसखौ मावफुंनांगौ आरो चेयारमेनखौ गोख्रै इमिडियेटलि सोलायनांगौ आरो गोदान डिरेक्टर एपइन्ट खालामनांगौ आरो गोदान रेजिस्टार दिनै एपइन्ट खालामनांगौ आरो नङाब्ला दिनै जोंनि CITआवहाय बेफोरबायदि जाबाय थायोब्ला
बे ससाइटिया बेफोरबायदि समयसा जेंना लाबोबाय थायोबा जोंनि फरायसाफ्रा दिनै खस्थ' मोनबाय थायोब्ला आरो दिनै इनफ्रास्ट्राक्चारफ्रा दिनै खुनु डेभेलपमेन्ट जायाब्ला आरो दिनैहाय जिहेतु डिम इउनिभारसिटि जाबाय बेयो दिनै मोगथां महर मोनाब्ला बे नाथाय जोङो कम्पेल खालामगोन डेम'क्रेटिक मुभमेन्ट खालामनो आरो बेयावहाय खुनु जों टलारेट खालामनाय नङा बेयावहाय जोङो गोख्रों भाबै सात्र हिसाबै जोंनि ससाइटिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय आरो जोंनि ओनसोलनि जोंनि फंबाय बिनानावमोननि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय जों ससाइटिनि थाखाय जों जेब्लाबो स्टेन्ड जागोन आरो जों मोजांनि थाखाय हास्थायगोन दा आङो खेबसेबो आसा खालामबाय आरो रिकुवेस्ट खालामबाय दे जोंना मानगोनां बिटिसिनि दैदेनगिरि बिथांमोना गोख्रों भाबैनो CITनि